थास' बिबार लोगोफोर मैथा ओमफ्राय थास' बिबार बरिया नै आंना सुन्दुरि सनाया बिराद गोथाव संखायो थास' बिबारजों अमा बेदरजों जाफेरलायबाय लोगोफोर बिमाया बिराद गोथाव संखादों बिदिया बुंजोबबाय ना जानायसैसो खस बायदि गोथाव मोनदों आङो मेगनसिम स्ला स्ला मानसि गोथाव सङा नों दिनै बे आयं बिदि सङो फाग्लाबासो गोथाव संखोलै आयं देनजार गोथाव संखादों बे मानि बांद्राय दोनखौ